मो विधानसभा निर्वाचन आगिनी सलाइते किसा जुदांग जागवा आगी खाय हय सीपीएम न रक्षा खाइना बागी बुडु हय सीपीएम न मेचेन ना बागी बुडु किन्तु ताकलाइनि निर्वाचन खाय जों थांनानि जों दफानो नारगनानि हानो नारगनानि बागिसे थामसानि मारिबो आनारो सौ जों बुट लायनानि आबो मा कबो नरक जतन सिबाय त्रिपुरा सारुंनि हालक हामलिया नंग पारा हासु कुसुगो फाइनायखाय नंगर बाहायकै बर दैरक खुरलाय बाहायकै नंलाय आंहासो खबर मानसुगिया तबे ताबुक तरक तरक माननाय हायजे दै गोरै आबो तो सिबाय मासिं जरांखाय नोंजांगा दैनि प्रब्लेम थाङो खेत आवारो तो दै गोरै न हाय बसाबो दै बाङै फायो जागानो तो राबार हाय सतनि फलगैबो मान्य हाय किन्तु विज्ञान बाय जागानोबो फलगै मानो आगि एक फसल खाइमान जागाओ जों तीन फसल खाइखाय एक कानि जागा तीन कानिनि समान किन्तु दै गोरै क्लाइमे हाय थांनाय बछरो कायसा माइ बुसलैनि कक आं परिमानि आं खूब चमत्कार जाखाय मात्र 18 दिन बायनो आलि सारै माइ काई माइ राय दुई मान मात्र 18 दिन चमत्कार आंगाबाय जरा जरा गनि नाय जिनि 15-16 गानि माइनि खेतो दंगो आ माइनो तुई बर फाइकेबा 18 दिन से वाइसा राय मानुंगाय बसरो 12 बार जदि फसल खाइ मानगाय आं हाय गोनां बातस तंलाक लेने जरा जरा वान सुक मानाय मो विज्ञान देश परिवर्तन थाका जरा परिवर्तन थाका ओ आम चायो गोबां मा आनि क्लासमेट रक दंग हायजे हस्टेल आगि तंलायजाक तकबाक फिललायजाक दिलीप बाबू संबाय आगि फुंगाइसिसि फुटबल थंलायजाक गोबां मा बरक जरा परिवर्तन थाङा जों जखन खुवायो परिपुरु टेलिफोन बुदुगनि टेलिफोन फानसे करै है ताबुखाय नगो नगो टीवी पाइमिया फानो अन्तत एकटा मोबाइल माति लैने है बिहिगनि थानिबो मोबाइल बसाइनि थानिबो मोबाइल नग गाना बुइनगो चोहांना थामासे बिहिग आर थांनुस नुंलिया मोबाइलस फोन खाइनुगो फाइसि दे आ जागा थां सगि खाइते जुग परिवर्तन थाङा अब जुग परिवर्तन थानि बरकनि सिनि बरक बियालक लाई थाङा yang रोजगार खाइ करै मोबाइल खाइ पाइले मा तो खाइ आगि नुगो चला बोरै काइलैना नगै सुङो चला ताम खाइ ताब खापन सुंलाइलि आइ सिनि समाजो जों हायजे मा सुंलाइजो ताबु चलानि बुमा बुफाले ताम खाइ निसे हा बुमा बुफा साख्रि खाइमानोसे बसा साख्रि खाइमानि समान जागलाय मा काइलैजो ताबु खाइ आरो थाङै जों दिनि बसा जागे भारतबर्षो प्रत्येक एक सेकेंडो 4 जन चेराय आछे बाबू कम कम माने 1 मिनिटो या 1 सेकेंडो से 4 जन चेराय आखा काप फुंगाय आसके बरक आछे आगि देशी तक जाओ ओलाखा तक कुफुर फाइके आइছে आ तक कुफुर सिन जे ताबु कुसुकुलक लाइलि आइছে आ तक कुफुर आबो ताम बाबा देशी तक बाय सिक्रुगनो मिक्स खाइ सनामा सबलाबो तक कुफुर माने आबो सिक्रुगनि बान दवार आइছে नौ नाइ नै जे तक कुफुरनि चाल चलन बिनि बिया बहुत 3 केजी पुरुषे तक सासे राइसाबो 3 केजी किसिन होइছে ककरे कम ना के 25 केजी रकम ब्रयलार है किन्तु आसे खावा साब्रि तंग माने जुग परिवर्तन ओं थांमान जागा त्रिपुरा सारक बिनि तंथाय जाथाय जिनि ग्रैन दं जिनि तंथायनो बैसाख पैखाय आगिनरक सिउ खुवाई शहरो आनंद आश्रम सिनेमा नायनायाव रकरार गोबां मा दं
मेटिनी शो फार्स्ट शो सेकेंड शो गाई शो तगला कची गई चीनी और 1,30,00,000 बरक 1,30,00,000 रां तीनी बोतों चीनी अनंत बाबू आसुक जा तुना नहीं मांग सोसाइटी का इसे मीटिंग से मुक्ति लाई तुम सो परिश्रम बिन भाई दोफानो नारंगनान बागी चीनी बसाब बते बुसुक बसारंग न स्थायित्व ठिकाना रिक्लांगनानी बागी देशनी हानि बुबाग्रा स्वयं महाराजा बसाई तिनी दल गठन काई मा साका जों त्रिपुरारक जों थामसा मांगनाय अब कम को गया राजा महाराजा बरक रक राजनीति खाइया बरक बोमा साकाय जे राजा आनी मा मंत्री का कुन क्लाइमा लिया आनी बुफा 2 बार एमपी का बबो कुन क्लाइमा लांग लिया है तांगी माया बरिफां बुफां तला ते कुन बुफां आसाय सिमा लिया बुइनि बसासगा कलबई पाइखा जोंनो जोंते बसाय सिमा लिया तब बरक बे वालाई बुलाई तानलाई तंगनान आबो को गया है चीनी जों बुइनि बुइ आवन बागिनो किन्तु ग्रेटर त्रिपुरालैंड नि दाबी कासाई फैखाय हुई अनेक बरक बुजिया ग्रेटर त्रिपुरालैंड तामो अब सामान्य आवान नाहि रंगजांनायबो तंगले बाक्सा हाइचे वो हासक बेसारो मीटिंग खायना थामासे ग्रेटर त्रिपुरालैंड नि मीटिंग फाइदिंगाबा आवान साजाकनानि मीटिंग फाइदिमाते ताम मीटिंग फाइमान कुन मासाया हान सोंनायबो दंबाय ओ ग्रेटर त्रिपुरालैंड अब कैसा राज्यनि दाबी आबनो तैनो चीनी पार्टी है बोबाग्रा जतनो कबगो त्रिपुरासा थामसांलाय जों चीनी महानो रक्षामा खैनि और केबो कसाक लिया कुफुर लिया जों जत थामसाक्लाय ताक्लाय त्रिपुरा मथा बोबाग्रानि बदलनो बुटमार लै एबं आनो चंगै रहरखा नरनि पजामा हरनाय आंगाय ग्रेटर त्रिपुरालैंड तो तंगु नय किन्तु नंग पजाबो तंगले ताबुक नरो भाई सावो तापसनि बिरक जीवित लां थांमानि थैसे गरिखाबो बिथि पाइसाना नङाबो सार किजा व्यवस्था गै पजा नेता माने पजामा हरनाय कना जिदि पाइखा हंकाय नरक छानाय चिनरो खेतावारो तैक्रियाबो व्यवस्था खाइरि दे आनी बसा चाकरी माया बनो चाकरीनि व्यवस्था खाइदोमो पजानो ओ पजानो हरलाइना बागै बरक मा संलाइखा महाराजा साइजुं तो टोटाल दफानि पजा हरिमाया ओ पजा बागै हरिना बागैनो और अनिमेश देबबर्मानो नों हरिसि दिहिन रहखाय रामचंद्र का तो रंजित देबबर्मा टाइगर फुड्सनि आगि प्रेसिडेंट बनो चंगि रहखाय थाने नंगारनि बरक रंग पजान थां रुजुइ दि हरि दि नरंनि समर्थन नांगो नरंनि समर्थन बाय जों जदि चीनी मुसुंगानि चीनी आसाई दंमानि जों तो जतन आसालाय त्रिपुरा जतन साउदाक्लाय है बोबाग्रानि बदल 34 থেকে 38টা सीट दखल खाइनाय एवं एকক न ताक्लाय त्रिपुरा मथानि सरकार नाय अब बुझतन सालायो है चीनी आसाराम बारियो तिनी आंसिया नंगरो बरक फाफायर सीपीएम रक फाइ दंगनि किजानि जा मीटिंग खाइना रक फाइनि खोनावाय किन्तु सीपीएम मिसिगासा तै चालाकिं था कि चुकरी खाय चारिदिके त्रिपुरा मथा श्रीरामखरा থেকে চামু বস্তি পর্যন্ত त्रिपुरा मथा और मासा मुसु जोंनो केबेंनान बागि बरक दंगो किन्तु बोबाग्रान बदलनो बरक गोबांमा ताबु समर्थन खाइ दं और अनेक बरक नरनो फाइ बुजौना चेष्टा खाइनाय चीन सीपीएम ताव इसा फाइ दं भाइके फाइसि नाय सीपीएम फ्लेक्स कायरागलि हाइसे बागान बाजारो वानसा सीपीएम खाइनायनो आं गाडी बथागै सोंमानि कि परिमल फ्लेग फ्लेग लागाय तानानि हिन सोंजांमासे तिनी हरो एकबार चेष्टा खाइनाय हिन सावै माने बरक साल कथां फ्लेक्स कायरागलि हाइसे हारे इते किता कथा कि कौ तुमी
দিনের বেলায় ফ্ল্যাগ লাগাইতে পারো না আনছিলাম আছে দাদা আমরার কথা বাদ দেন চীনে আগিনি মুখ্যমন্ত্রী মানিক সরকার নগনি নংখরি যে সুতে ইয়াকো তাকো বামতুক তুই সে নগ হর সুতে ইউনে কেরি জাগে আইতে আ সিপিএম ভাইকে পাওয়ার ফাইছে নাই আর চীন ম হাসক বেসার রকে বক থক জাগো আইছে অরত হাসক ফাইয়াবলে খবর আগে 2003 সালো পয়লা বুটিং মেশিন বাই যখন বুটুঙ্গো আং মুইতো তং আং মো প্রার্থী আপ্রু আ বছর নাং পয়লা এমএলএ বুঝোগৈ তনবাই খাবলে হাসক বেসার রগো आं हासगो मीटिंग खाइना थामो तामो ब्लाइलाई नियो बुट देखाइबा कारेन्ट से शॉर्ट नै हिमला आरो रिसाव हाइते बुझोगै तनबाय खाइ तेई दल सान साका जों पुरा खुवाइ सीपीएम पार्टी अफिसो तंगै टीवीओ पर्दा नुकजाक तंगनाय प्रत्येक निनि बुट सेन्टारो क्यामेरा साकजाक साबो सामनो बुट रि किन्तु जों आरो नाइ तंगमोन साइसे अनेक बरक बुट से रेरागलि हाइते आइक्लाइ जों त्रिपुरा सारुनो नाया सगया कक साइ किन्तु बरक थक जागोय बिनि बागै अरो ताबुंनि चिनि जे शिक्षित चाराइरक 18-19 বছর 23-24 বছর চারাইরক বরক কিন্তু শিক্ষাই শিক্ষিত বরক তাবুং আপতিরनो বিশ্বাস খাইले नों साइनै जे आ बलंग ता थांने आं बुरा सा तंग बरक बुरा सा तंग नै दाति रुतुंनै मानसे ताबु गाइते बरक न थकक मालि आइ किन्तु जों थकक जाका जों बुका हाइते जोंनो आगि तामखे थकक पाइबा बोरै रंना हाइते ओ सनखला ओ दसर देबबोसामा जागा सनखला आंकल नं कन्स्टिट्युएन्सि दे नेल पालिश बागनानि निचे बाजारनि सेदा कम दामि नेल पालिश पाइ जनसभा खाइ सीपीएम हाइते हा तांगै चिन मिटिंग के बरक बांगलिया तांगै बंगारो कासो हौनुलो कुसखाइनि माने पद्म एमएलए नेल पालिश तुइ पायो बोरै रंनो नेल पालिश बागु आबो कम को बोरै रंनो 15 টাকাनि ब्लाउज 500টা ब्लाउज बागमान प्रोग्राम खाइ पर्यन्त बरक त्रिपुराजों रं थकक किन्तु ओ खोतों मथांनि बाय वाइ चारा फांताम बाय चिन भबिष्यत दंनो हासे गै खाइ बिनि बागै चिनि मानथाइ चिनि याफाव क्लाइनानि जों गय फांथामनि बागै ताक लराय चिनि लराय 40,000 चिनि जारे रं चाकरि मानथाइ दंगाय दिनै आबो रिजागि बुबाग्रा जतन कबगो बुट दिदि पुलिस करिनि जारे रक गोबांमा ब्याम ट्याम खाइजाक जारे रक दं हा चिनि त्रिपुरा सावगा फिगार गाहाम करिदि बाहाय आं मा सागाबले दिल्ली थांपुरा हाइते दिल्ली अमित शाह बाय मीटिंग प्रोमा साकाइते चिन त्रिपुरा सा चार बुसगा फान हादुल खिदामा सा गा पुंगरी रिमानो मासा हाइते हा आवर से पुलिस मिलिटारी खाइनान कुनो सुजुग मालि हाइते थामपुइसक फिगार तेइसे बक्स पुलिस मिलिटारी मानो आरानि खाइ हादुल खिदार मासे थाइसुगना गि साबो बुफां सागा गावै चारे रखागि चाबा हादुल बाय खिदारिनो खिक्लाइ चाता हाइते ठीक नाब्लाबो नों बयनिबो सारा साला आबदिगे खाइदिनो अ मागुरे पारताम नानै चानाय बरंगो वाओ से चेकरारी से आरो से बैग खासी हुई साबो नाखलायै आप बैग बिसिंगो थाइजुक लाइखे जे बरक चाव हा आवन बागै बुबाग्रा मियानि जनसभा साका जों क्षमता फाइनाय तावाना दे এবং 6000 चिनि जुबक रंनो जों पुलिस एडिसि पुलिस नामनाय जोंहाय अमति सिद्धांत रक सीपीएम खाइ बर क्लाइमालांगलि 25 বছর आबनागे 10 বছর 35 বছর ताम मान खाबास हानो गमा खाइ যতদিন सीपीएम শাসনকা পুলিশ ক্যাম্প কুপলুং হাইছে হ্যাঁ কোন সময় হাসক গানান বড়গ্র কখনো সুশীল দেববর্মা মা খারকা কখনো অজিত দেববর্মা মা খারকা মালিয়াবলে তঙ্গই হাইছে চাগনাং নংনাং বরক পারা তংস মালি হাইছে উগ্রপন্থী ফাই বেড়াই থাং সুদৈ থাংবো নং উগ্রপন্থী নুং তু রমতলাং জাগো হাইছে কক বুধার জাগো লামাও হাইছে নং হাসক গানা তংনের নকতে বুগি খাই নরকবা
বলং বাইব সমস্যা পুলিশ বাইব সমস্যা বড় চাই আর জীবন কয়দিন जों বাজেনাই বিন বাগৈ তাকলাই जों आन्द्रस ও বুডরুই बुबा ग्रानो जों बिनि फाननो क्राक मा खायनाय जों जिदिनाय आसाराम बारियाव जों गुरि साइमांखा 15 থেকে 20,000 ব্যবধানো जों जिदिनाय म गामिनि बर' रंग अ कक गुबै अ कक गोथार अ खानात ककनो जों बिरनान मुसुम आबन बागै फाइलै जाखा गोबां कक आं सालिया आं सिउ नरजतन बुजियो बयस्क बर' रग दङ बाता बारिनान कक सागा थाकबो साबो बातास कमा बाइसो उल्टाय 1,34,000 पूरा पूरी चिंगनी बाता साई बेराई दिखाई हाँ करीका मालिया नहीं सेस बाता पाइका निनी रेगा श्रमिक रोग नि 340 टाका खाइना को बोरन 340 ताव के दिनो 3 बार 4 बार फटो बुई आकाई बेखा बरक फटो बुजां मांगाय हाँ अब तो सरकार गाहाम सरकार चिमनो नाइनै सरकार चिनी मुसुमती सरकार तुबनान बागै जों आन्द्रस बुट मारलै दा आन्द्रस सिम्बल नंगर फाइगोना खासि दि बुजक दि আর বুটনি ব্যাপার আং কেসা কক সানা চিনি আঙ্কাল অনন্ত বসাকা একটা 12টা একটান পরে মেশিন নষ্ট মানে जों বিজেপি বা কোনো বদল ন বুট খগনাতে চান্স রেলিয়া ফুংআইসি ছিরিনো তুকুই থাঙি বুট রেলাই মেশিন নষ্ট মাগে ন চিন বুট ন টিপ্রামথান পক্ষে বুবাগ্রান পক্ষে কুপলংখাই जों তনলাইনি आदिनो सालसा फुंगो माइसे फानो कुनोंगिया अनेक बरक उपवास रक तंगनाय तंगले प्रत्येक रविवार दिन बरि रक गोबां मानो माइसे तंगो हा आदिन सालसा फुंगो माइ साइ दिबर साइलिनै जों बसावै नरक कामके बुट रुवै अ बुटिंग मेशिन नचिनि बुट सगैना नै अमानि कक गोबां कक सालिया ननो बेलाय बेलाय हामबाय फरां मुकरि खाइছে मो तै किसी सानो न 3 दिन नंगा नहमा हाय म खरांग बायनो तै 14 तारिख जरा टिकिलैना नांनाय बेलाय बेलाय हामबाय जतनो आन्द्र सो बुट दुबै गोबां बुट बाय कप्लाय ख्लाय जाबाय दा ककनो कबगै आंगानि कक मथाक्सिने तिप्रा म थाइग्लक थुं बुबा ग्राइग्लक